गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे बैसोगोरा आइजोनि जिउ खहा। गसाइगाव बुहुगमा सिंनि गुरुपेलानि 27 नं हादरारि राजा लामायाव दिनै फुंबिलि समाव जानाय गिख्रंथाव जाब्रबथायजों रुंसारि जानाय बैसोगोरा आइजोखौ 75 बोसोर बैसोनि पार्बती देवी होनना मिथिनो हादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला फुंबिलि समाव बेरायग्लांनाय समाव राजा लामाजों खारनाय गारिया सौग्रावनायाव बैसोगोरा आइजोआ जायगायावनो रुंसारि जायो। गुबुन फारसेथिं जाब्रबथाय खालामनाय गारिनि जेबो गुमुर मोननाय जायाखै होनना मिथिना मोन्दों। उनाव जाब्रबथाय जानाय जायगायाव पुलिसनि हानजाया थांनानै गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय राहा खालामो आरो जाथायनि सोमोन्दै नायबिजिरनायखौ जागायो। আমার গাঁৱৰে এজনী মহিলা আমাৰ গুৰুকুলা বাছ ষ্টেণ্ডত এক্সিডেণ্ট হৈ গ'ল আৰু এখেতৰ মৃত্যু হ'ল। এখেতৰ নাম পাৰ্বতী দেৱী আছিল। ঘটনাটো গুৰুকুলা বাছ ষ্টেণ্ডতে হৈছে, থানাত ওলাই যোৱা ৰাস্তাৰ ওচৰতে হৈছে। বৰ্তমান পুলিচ আহিছে, কিন্তু তেতিয়া যদি পুলিচৰ এইখিনিতে ডিউটি থাকে, যদি এওঁলোকে থাকিল হয় আজি দুৰ্ঘটনাটো নহ'ল হয়। মেইন পুলিচ পইণ্টতে হৈছে। এই ঠাইখনৰ নাম গুৰুকুলা বাছ ষ্টেণ্ড হয়। গুৰুকুলা বজাৰতে আছে, আমাৰ বজাৰৰে বাসিন্দা আছে।